आं फरायनि दै। फोरबुआ अब्राहामखौ होनदों, नोङो गावनि हादर, फोलेर आरो गावनि बिफानि न'खरखौ नागारनानै आङो नोंनो जे हादरखौ दिन्थिगोन, नोङो बेयावनो थांदो। मिथिया बियो बहाय थांनांगौ, बहाय थांनाङा, जेबो मिथिया। बे जायगायावहाय थांनो लिंदों जोंखौ, बेबायदि लिंला जों होद मिथिया हसिया माबोरै थांनांगौरा, माबोरै जाहैगोन, माबोरै जाया होनो। अब्राहामा बिदि बुङाखिसै। इसोरा लिंनाय लोगो लोगो, अब्ला आङो नोंखौ मोनसे गेदेर जाथि खालामगोन आरो नोंखौ बोर होनानै नाम जादा खालामगोन। जेब्ला इसोरनि लिंनायाव फैनाया फैगोन, गोसो होनानै इसोरा जेराव लिंनोबो थांगोन होननानै बुङो, बेयो बहाय बोर होगोन, बोर होगोन। दा नैबे न'खरखौबो इसोरा नैबेयाव दोनफैबाय ना, मिथियामोन गोदो बहाय मोनथाय। दुधनै, ओइ दुधनै, दुधनैनिफ्राय लाबोनानै बाव लाबोबाय, बोर होफैबाय इसोरा। बे इसोरनि बोर। ओमफ्राय गेदेर जाथि खालामगोननो। ओमफ्राय जाया नोंखौ बोर होगोन, आङो बेखौ बोर होगोन, आरो जाया नोंखौ साव होगोन, आङो बेखौ साव होगोन। इसोरनि मानसिफोरखौ जुदि सोरबा साव होयोब्ला बे गिथावथाव। मोजाङै इसोरनि खामानि मावगासिनो दं, इसोरनि बोरजों दैदेनजानानै खामानि मावा, बिसोरखौ जुदि सोरबा माबा बुङोब्ला, साव होयोब्ला, इसोरा साव होफिनगोन। ओमफ्राय नैबे बोर गोनां मानसिफोर, सापस बे न'खरखौ नायसै आं, बे मन्दलिखौ नायसै आङो, लास्टआवहाय मोनसे बाथ्रा बुंदों, आङो बेखौ साव होगोन आरो प्रिथिबिनि फोलेर मानिफ्रा नोंजोंनो बोर मोनगोन। सोरजोंनो? अब्राहामजों। इसोरा अब्राहामनो बोर होगोन। ओमफ्राय बे बोरानो सारा पृथ्वीयाव बे बोरानो अब्राहाम, इसहाक, जाखबनि इसोर फिरि। दा जोंबो बिसिनिफ्रायनो फैनाय, फिरि फिरि बे बोरानो फिरि फिरि जोंनियाव दंफैयो। ओंखायनो जोङो जि इसोरनिफ्राय बोर मोनदों, बे बोरखौबो जोङो इसोरनि थाखाय होनांगौ। बेजोंनो गुबुनफ्राबो जों बोर मोनो हा, बोर मोनो। बेखायसो जोङो बुंबाय थायो, नोङो बोरखौ मोननानै नोंनियावनो दोनोब्ला, नोंनियावनो फेसेवजोबोब्ला, नोंनियावनो थायोब्ला जेबो खामानि जाया। नोंनियावनो सेवजोबोब्ला बे जाया। ओंखायनो बे बोरखौ नोङो बोहैलांनो होनांगौ। बेखायनो जोंनि मन्दलिफ्रा बुङो जाहैबाय, दा thanks, हामबाय होनो, नोंनो एसेबां बोर होबाय इसोर, बे बोरा आंनि बोरा गिर्जायाव बोहैलांथोंसै। गिर्जानिफ्राय बहाय थाङो बे बोरा? गासै जायगायाव बे थाङो हा, बे बोर। बेखायनो बुंखादों नै, प्रिथिबिनि फोलेर मानिफ्रा नोंजोंनो बोर मोनगोन। जों खृष्टानफोरनि दारैनो, जोंनि खृष्टियान न'खरफोरनि दारैनो बे बोरा गुबुन इसोरखौ मिथिफोरनोबो थांथोंसै, इसोरखौ मिथिथोंसै। बेखायसो जोङो दा मिसनारि थिनहरनो, इभेन्जेलिस्ट थिनहरनो। नोंसिनि बोरा दा बयजों दंहैयो, थिबखायसाय ना जोंहा गोसारगासिनो दङ, दा गोसारगासिनो दङ। बे सेवनाय नङा। नोङो नोंनियावनो फोजोबनानै नोंनो आफन फुथिया होनना बुङो जोङो ना, मोननानैबो गुबुननो होआब्ला मा होनोलाय, सेलफिस हस्टिया होनोबो दा। खिन्थु बाइबेलाव बुंदों, बे बोरा नोंजोंनो प्रिथिबिनि फोलेर मानिफोरजोंनो बोर मोनगोन आरो मोननांगौ। दा जोंनिफ्रायनो मोननांगौ, बे न'खरफोरनिफ्राय मोननांगौ, बे मन्दलिनिफ्राय मोननांगौ। बेखायनो फै जोङो इसोरनोबो होदोनि आरो बे बोरा गुबुनफोरनाव थांथोंसै। आरो बे बोरजोंनो ना जोङो गुबुनफोरखौबो, गोमानानै थानाय आत्माफोरखौबो, जोंनि मन्दलिखौ, गोग्लैनानै थानाय मन्दलिफोरखौ जों थिखांनो हाथोंसै। आं गोबां बुंनो गोसो गैले, बेखौनो बुंनानै जोबथनो लुबैबाय। फै जोङो इसोरनिफ्राय जि बोर मोनदों, बे बोरखौनो लानानै जोङो इसोरखौ सहाय खालामदों। हामबायसै। ओमफ्राय प्रेयार।